गैया लोगोफोर, जेबो थुनांगौ गैया। बेयाव लेखा रोङै जाम्बा जाम्बियाबो बे एप्सआव माने रां खामायनो हागोन आरोना लोगोफोर, रां खामायनो हागोन। जुदि बे एप्सआ थाबाय थायोब्लाथ' गोबां रां आरजिनो हागोन लोगोफोर। बेनिखायनो थाबैनो नोंथांमोना जुदि जयेन जानो गोसो थाबैनो जयेन जादो। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोफोर रोङाब्ला कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन लोगोफोर। हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि अनजालु ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लानाय जाबाय लोगोफोर। आंथ' भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबाय लोगोफोर, दिनैसो नोंथांमोननि सेराव आं दिनै फैनाय जाबाय। बिनि थाखाय निमाहा हो लोगोफोर, आं भिडिअखौ लाबोनाय जायाखै लोगोफोर। जेखियानो जाया, दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना। बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन, माने नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां जागोन आरोना। नोंथांमोना नायलाङोब्ला, गासैबो भिडिअखौ नायलाङोब्ला नोंथांमोना मोनथिलांगोन। दायो नोंथांमोना आं मानि सायाव भिडिअ लाबोदों, आं मोनसे माने रां खामायनायनि मोनसे मोजां एप्सखौ लाना फैदों आरोना। आं जायखौ माने बाहायनानै मोजां मोनदों, दासिम माने मोजाङै सोलिदों। बे एप्सखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थाना होगोन आरोना। बियो बारा गोबाव जायाखै, 30 जुलाइआवसो लन्च जानाय आरोना लोगोफोर, गोदानसो। दा बियो आं माने दा बियो एसे गोबावखौ थागोन बायदिखौ आं मोनदों। माने 1 मास 2 मास 3 माससोआ थानो हागौ। माने बेयाव जोबोद मोजां माने इनकाम जाबाय दं आरोना। बेखायनो नोंथांमोननो दा बे एप्सनि बारै माने खोन्थानो होननानै, एबा नोंथांमोनखौ रां खामायथों होननानै आं माने लाबोनाय जादों आरोना। जुदि नोंथांमोना दा रां खामायनो गोसो, अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोबथार दै लोगोफोर। अब्लानो नोंसोरो दानो माने गोसोआ माने थानो हानाय नङा आरोना। ओरैबायदि माने सानफ्रामबो माने नोंथाङा खामायबाय थानो हागोन आरोना। सानसेयाव खम फैसा होनानैनो, खम फैसा, नोंथांमोन बारा बुरजा नङा, खमल', एसेल'। OYB फोरनि बायदि बिदिनो 6,000, 10,000, 15,000 बेफोरबायदि थाखा गारनांगौ गोनाङानो गैया। बेयाव माथ्र' नै बिसिमल'। बे बेसेबां? 4,000 नङा दै, 400ल'। 400, ओमफ्राय नैबे 495नि नोंथांमोना बेखौ रिसार्ज खालामब्लानो सानसेयाव बेसे फैगोन? 112 थाखा फैगोन नोंथांनाव सानसेयावनो। आरो बे फैसाखौना सानसेयावनो नोंथाङा उइद्र' खालामनो हागोन आरोना। उइद्र' माने बरनानै लानो हागोन आरोना नोंथांनि एकाउन्टआव। जुदि नोंथाङा दानो गोसो दङब्ला, नोंथाङा दानो आंनि बे डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव थुनानै नोंथाङा डाउनलड खालामनानै फार्स्टआव रेजिस्टार खालामग्रोदो। रेजिस्टार खालामग्रोनानै नोंथाङा एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। बिनि उनावहाय नोंथाङा एप्सआव थांनानै एप्सखौ खुलिदो आरो अपेन खालामनानै लादो। अपेन खालामनानै नोंथाङा रिसार्ज अपसनाव दं, रिसार्ज अपसनाव थुदो, रिसार्ज खालामदो। बिनि उनाव नोंथाङा बेसेन बानायनो 495नि दं, ओमफ्राय 1750नि दं। नोंथांमोना बेखौ गिनानै थायोब्ला नोंथांमोना रां खामायनो हानाय नङा आरोना। रां खामायनो हानाय नङा। थारैनो जोबोद मोजां एप्स लोगोफोर बियो। आंबो गिनानै हाबाखैमोन लोगोफोर, आंबो गिदोंमोन, माने गिनाय दं आरोना। बयबो गिखागोन, मानो गिया जानो। बेफोर राङाबो ओरैनो नङाना, बेफोर रांखौबो जों ओरैनो मोना। खिन्थु माने दा बारा आं फिसायाव ट्राय नायनानै दायो आं माने बुरजायानो मोननाय जाबाय आरोना लोगोफोर, बुरजायानो मोननाय जाबाय। बेनिखायनो आं नोंथांमोननो माने थाबैनो माने खोन्थाना होनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर। आं दाखालि लाबोदोंमोन, खिन्थु बेयाव माने आं बारा मोजाङै नोंथांमोननो बुंफोरना होआखै। दायो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामलिया आरोना लोगोफोर, डाइरेक्ट आं बुंनोसै। नोंथांमोना गिबियावनो आंनि लिंकआव थुनानै, डिसक्रिपसनाव दं बे लिंकआव थुनानै नोंथांमोना रेजिस्टार खालाम। आरो रेजिस्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ लगइन खालामदो। लगइन खालामनानै ओमफ्राय जेब्ला एप्सआ गेवगोन ना, एप्सआ गेवनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालामनांगौ? डाउनलड खालामदो। डाउनलड खालामनानै ओमफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना एप्सखौ अपेन खालामदो। अपेन खालामनानै जेब्ला अपेन खालामो, अब्ला नोंथांमोना नुसिगोन बे गोजौआवनो गासैबो माबाया अपसना दंखायो। बेयाव नोंथांमोना रिसार्ज खालामग्रोदो। रिसार्ज खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेसेबां खालामो, 495नि खालामो ना 1750नि खालामो, नोंथांमोना गोसो खालामनो हायो। आरो बिनि बांसिनबो दं। जों नाथाय माने एसे बुरजानि खालामनो
जों फिसाखौनो खालामना नायनि बा 450 बा 495 एबा 1750निखौनो जों खालामना नायग्रोनो हायो नोंथांमोना आरोना। जुदि डाउट दङबा दायो फिसाखौनो खालामना नायग्रो, बिनि उनावहाय नोंथांमोना खालामनानै नायखांनायनि उनाव जेब्ला नोंथांमोना इनकामखौ मोनो, प्रफिटखौ मोनो, अब्ला नोंथांमोना बारायनानै नोंथांमोना हाबनो हागोन आरोना। बेखिनियानो लोगोफोर, नोंथांमोना थाबैनो हाबनो गोसोब्ला थाबैनो हाबदो, आरो गोसो गैयाब्ला हाबनानैबो लाब गैया। गिनानै जुदि हाबनो गोसो गैयाब्ला नोंथांमोना थाखा फैसाखौ जुदि गियोब्ला नोंथांमोना हाबनानैबो लाब गैया आरोना लोगोफोर। खिन्थु खोथाया बेसो आरोना लोगोफोर, जों ओरैनो दानि जुगावलाय मा एसे एनै फैसाखौ जों ओरैनो बेफोरबायदि फैसाखौ जों जानानै लोंनानैसो ओरैनो बेखार खालामो लोगोफोर, ओरैनो दैयावसो गारो आरोना। बे 400, 500, 1700, 1800 थाखाखौ जों ओरैनो मालाबा सानसेयावनो गारो आरोना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना गोसो दङब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव थांनानै जइन जानो हागोन आरोना। माबा खालामनानै रेजिस्टार खालामनानै नोंथांमोना रां खामायनो गोसो दङब्ला थाबैनो जइन जादो आरो रां खामायनायखौ स्टार्ट खालामदो आरोना लोगोफोर। बे एप्सआव सानफ्रामबो माने उइद्र खालामनो हायो आरोना लोगोफोर, सानफ्रामबो उइद्र खालामनो हायो। बेयाव जेबो थुनांगौ गैया, YBY फोरनि बायदि, FKB फोरनि बायदि, बैफोरनि बायदि जेबो माने इयाव जेबो गेलेनांगौ गैया, जेबो माबा खालामनांगौ गोनां गैया आरोना लोगोफोर। बेयाव अनलि रेजिस्टार खालाम आरो रिसार्ज खालामदो, ओमफ्राय दोनदो, बास। नोंथाङा अखानायै मा उइद्र खालामदो, नोंनि एकाउन्टाव उइद्र खालामनानै लादो। जेबो टेनसन गैया लोगोफोर, जेबो थुनांगौ गैया। बेयाव लेखा रोङै जाम्बा जाम्बियाबो बे एप्सआव माने रां खामायनो हागोन आरोना लोगोफोर, रां खामायनो हागोन। जुदि बे एप्सआ थाबाय थायोब्लाथ' गोबां रां आरजिनो हागोन लोगोफोर। बेनिखायनो थाबैनो नोंथांमोना जुदि जइन जानो गोसो, थाबैनो जइन जादो। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों लोगोफोर। रोङाब्ला कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन लोगोफोर, बोरै बानायनांगौ। नोंथांमोना दायो बेखौल' माबा खालामग्रोनानै लादो, रेजिस्टार खालामग्रोनानै लादो ना लोगोफोर। बेखिनियानो लोगोफोर, आं दिनै बेखिनियाव दोनथ'बाय। जुदि रेजिस्टार खालामनो रोङा, रिसार्च खालामनो रोङा, डाउनलड खालामनो रोङा, नोंथांमोना कमेन्ट खालामहर, आं डाइरेक्ट खालामनानै खोन्थाहरगोन ना लोगोफोर। अब्ला दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर, बाय बाय।